जोंनि बे उदालगुरियावल' नंलासै दायो हल बिटिआरावनो दिनै जोंनि इउपिपिएल हान्जानि गासैबो निति आदर्शफोरखौ मोजां मोनदों रायजो राजाफ्रा मोजां मोनदों आरो बिनिखायनो दिनै सानफा एफा जेरावबो जयनिं जानाया जागासिनो दङ दिनै जों जोबोद मोजां मोनदों जोंनि बे धनसिरि बियाबनि सिङाव गायजामाथि प्राइमारि कमिटिनि गाहाय आफादगिरिजों लोगोसे इयुथनि आफादगिरि आरो गोबां मेम्बार्सफ्रा दिनै जयेन जाबाय बे थारैनो मोनसे जोंनि थाखाय गोजोनथाव रादाब आरो दिनै जे प्रमद बर'नि मावनाय दांनायखौ रायजो राजाफ्रा बजबदों आरो बे मावनायनि गेजेरजों थारैनो बे ओनसोलनि साफ्रोमबो जाति जनगोष्ठी गासैबो जौगागोन बेखौ बयबो मिथिनो हादों आरो बेनि थाखायनो दिनैहाय जोंनि पार्टियाव फैबाय थादों दिनै प्रमद बर'आ जि थांखि लानानै खामानिफोरखौ मावदों हयथ' कुनु मोनसे पार्टिया जोंनि बे बिटिसि ओनसोलावहाय गोदो मावबोआखैमोन आरो बिनिखायनो दिनै बेखौ रायजोफ्रा बुजिना मोनदों दिनै जोंनि इउपिपिएल हान्जाया जेरै बिपिएफजों जुदि कम्पेयार खालामनानै नायोब्ला जुदिও बे मोननै हान्जानि दैदेनगिरिफ्रा मोनसे बिग्रायारि हान्जानि दैदेनगिरिफोरमोन आरो बिग्रायारि हान्जानि दैदेनगिरि मोनसे पार्टी हिसाबै बा सोरबाया बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनमोन आरो बिथांमोना मोनसे आन्दलनजों फैनाय मोनसे दैदेनगिरि बिथांमोना दिनै दङ दिनै बिथांमोना दिनै बे मोनसे थांखिखौ जे बावाखै जे जों जातिनि थाखाय खामानि मावनांगोन आरो लोगोसे बे रायजो राजानि खामानिखौ जों जेब्लायबो मावनांगोन आरो बिथांमोना बेक्तिगत स्वार्थनि थाखाय दिनै खामानि मावाखै आरो बिनिखायनो दिनै जोंनि दलखौ मोजां मोनदों दिनै बेनि बादैबो गोबाव सम बे ओनसोलावहाय असान्ति जानानै दङमोन जे बेयाव रायजो राजाफ्रा ओंखारस्रोननो हायामोन गावनि खामानि मावनो हायामोन नाथाय बेजों बे गुबुन गुबुन जातिनि गेजेरावहाय गोरोबलायनाय गैयै बिदि मोनसे परिबेक जानानै दङमोन नाथाय दिनै बे गैला जोंनि गेजेरावहाय सान्ति जाबाय आरो बे सान्ति जानाय बे परिबेकनि गेजेरावहाय जों बयबो उदाङै खामानि मावनो हादों गासैबो बिथिङाव जौगानो हादों लेखा फरायनायनि खेथ्रआव दिनै गोसो होनानै जोंनि फरायसाफ्राबो गोसो होनानै फरायनो हादों सोरबाया डक्टर इन्जिनियार जानो थाखायबो बिनि थाखाय स्कपखौ दिनै गभर्नमेन्ट हिसाबै जों होनो हादों प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा बेनिखायनो दिनैहाय बेखौ मोजां मोनदों आरो दिनै मोनसे गोजोनथाव रादाब जि जोंनि बे बिटिआरनि सिमा बारायनायनि खामानिखौ जोंनि बिटिआर ओनसोलावहाय दैदेनगिरि हिसाबै जोंनि प्रमद बर' बिथाङा मावगासिनो दङ जि सदियानिफ्राय संकस हिसाबै बर'फ्रा डिमान्ड खालामदोंमोन नाथाय सदियानि संकससिम बेखौ मोननो हायाखिसै नाथाय दिनै बिटिआरनि जिथुनाखि सिमा बेखौ सानजा फारसे बारायनानै बेखौ सिमलुगुरि बा गहपुर ओनसोलसिम जे बारायनो हादों बेखौबो रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेनिखायनो दिनैहाय जोंनि बे पार्टियावहाय ज' बयबो जयेन खालामनो फैदों आरो जों आसा खालामो फैबाय थानाय समाव बेनिख्रुइ बांसिन मानसिफ्रा बे जोंनि पार्टियाव जयेन खालामगोन आरो खौसेयै बे जोंनि बिटिआर ओनसोलखौ जौगानायनि लामायाव लांबाय थानो हागोन थारमाने जोङो इउपिपिएलनि जिखिनि आदर्श मावनाय आराय दांनाय बेफोर खामानिखौ मोजां मोननानै जोङो खाजामाथि बिपिएफ प्राइमारिनिफ्राय इउपिपिएल हान्जायाव जयेन जाफैनायनि थांखियानो बेनो आरो बुंबावनो हागौ जे जों इउपिपिएलनि जि खामानि मावनाय बा दांनाय एबा बायदि रोखोमनि खामानि मावनायखौ जों नुनानै जोङो जोंनि खाजामाथि बिपिएफ हान्जानिफ्राय जों इउपिपिएलआव जोङो गोदानै जयेन जाफैबाय मानोना जोंखौ थारमाने हाग्रामा महिलारि साराबो बुंखादों जे पार्टिनिफ्राय थांबा थांथों आरो थाबा थाथों बेबादि होननायखाय जोङो दिनै बिपिएफ हान्जानिफ्राय जोङो इउपिपिएल पार्टियाव जों हाबफैनाय जादों मानोना जोङो बिपिएफ हान्जायाव जोङो गोबाव जाबायमोन गोबाव जानायखाय जोङो थारमाने जों परिबर्तनखौ इउपिपिएलनि परिबर्तनखौ नुनानै जोङो दिनैहाय गोबाव जाब्लाबो जोङो इउपिपिएलआव मावनो आगान सुरबोदों फैबाय थानाय समाव माबायदि ओरैनो जोङो बिबानखौ लानानै जोङो मैखोमै जोङो इउपिपिएलआव जोङो खामानिखौ जोङो मावनो सानदों जे गतिके जों इउपिपिएलनियाव जों दा जुगदान होनाय हिसाबै जोङो जोंनि बा दोनस्रि बे समस्थियाव जोङो जिखिनि केन्डिडेट बे केन्डिडेटखौ जाहाथे जोङो दोनस्रि समस्थियाव देरहाहोनो थाखाय जोङो बे जुगदान होनो थाखाय जोङो बे हान्जायाव हाबफैनाय जादों